YTF Tipramotha অঞ্চল কমিটিनि पूर्णांग खानानै थाङै दङ कमिटि होननाय कमिटियाव बरफ फायनाय पद रिजाबनाय पद कायसा कायसा बरफ कायसा नंनाय हायफानो पदनो तुयैनाय जों सामुं खायावै तरजागियावै सामुंनो जों तरजाबनानै नांनाय जों कमिटि खाव माने न कमिटि नो स्ट्रंग फाइनानि नांनाय ओ प्रेसिडेंट निसिमि दायित्वया सेक्रेटारि निसिमि दायित्वया दायित्व कमिटि नो जों स्ट्रंग फाइनानि नांनाय निनि अंचलनि आन्दाराव प्राइमारि कमिटि कायबिसि खानाय अबनम जों मा खालायनाय जों राजनैतिक बिसिंथै जे गणतंत्र पायै राजनैतिक नि बिसिंथै जे चलिमानि जे खालायजाक दंमानि जों अमहायखौनो सामुं खालायजाय खालायो तिनि आरो अनेक केबें फायनाय केबेंनि बिसिंथि खायफानो जों जे आंचलिक दल याफ्रि रागै याफ्रि भारगै जे हिमबि फाइमानि जों अमहायकेनो फाइट मा खायनाय अमहायकेनो मुकाबिलाबो मा खायनाय जों दिनै नुखा जे मात्र बुबाग्रा केस खालायै दिल्लीयाव थांहैनाय केस जितिहैनाय सुप्रीम कोर्ट विलेज कमिटी निर्वाचन मा खायनाय हिनमानि लगी लगी न तिनी बीजेपी थुन सीपीएम थुन कांग्रेस थुन बरो विलेज कमिटी निर्वाचन वान सुबिनाय बरो बिसिंग हाबनानै आरम्भ खायरि रेखा बेले लाचिनानि दरकार बरो जे बीजेपी क्षमता दंगै दङ जे बीजेपी नो अनेक बार चिठी दियो अनेक बार आंदोलन खायो अनेक बार ब्लक नि बिसिंथै एसडीएम नि बिसिंथै डीएम नि बिसिंथै खालायै अनेक बार आंदोलन खायमानि बिसिंथै खालायनाय दाबि खायमानि बिसिंथै खालायनायबो तिनि जे गभर्नमेंट बीजेपी बर' निर्वाचन खायनानि नाम गंगग्रै फियाबा सुननुगो जे बीजेपी बबनो बरफ इलेक्शन खाई माने जे बीसी इलेक्शन खलाया अनेक बारुखा फियाबा पंचायत इलेक्शन खलाई पायो जिला परिषद बा जिला कमिटी नि अबो निर्वाचन खाई पायो विधानसभानि जे और उपनिर्वाचन अबो निर्वाचन खाई पायो किंतु जे एजीसी एलाकानि बिसिंगो जे बिसि कमिटि दंमानि अबनो हंगांगाय निर्वाचन खायनानि मुजुम जागिया जे मात्र दाबो निर्वाचन मा खायनानि इलेक्शन कमिशन हते जे साख्लाय रिजाब मानि लगी लगी नो बीजेपी रो एलाकाव हाबि दंगायखा तामगाय बरफ बिसि इलेक्शन नाके जितिनानि नाकि बीसी इलेक्शन हाबिनाय बर मेम्बार जितिनानि बा बीसी दखल खालायनानि এই মামলায় এলাকাও